सिख्लाफोरनो आं थैनोबो हरोला मानो होनोबा बिसोर गुबुन हारिजोंसो हाबा जाहैबाय थायो हारसा एसे जौगानाय सिख्लाफोरबाथाय हारसा जोंलाय आरो गामि सिंनि ओरै भट थुग्रा जाम्बासो भट बिबानो हरलाबायग्रा हाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो मिथिबाय जानांगौ जों दिनै मा भिडिअ बानायगोन आरो मानि बागै सावरायगोन मानो होनोबा जोंना गोबां बर' सिख्लाफ्रा बर' आइजोफ्रा गोबां माबा दङ जेरै कुम्फु आरो डान्सार बिदिनो गोबां दङ सासे सानै कुम्फु डान्सारफ्रा जोंनि बर' सेंग्राफ्रा मा एसे जौगानाय सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामनो लाजियो नामा प्रप'ज खालामनो लाजियो जाहाथे बे गुबुन हारिफ्रासो मोजां मोनगासिनो दं दाबो बे मासुम नार्जारिखौ नुवाखै बेथ' 17 इयारनिल'सो सासे 17 इयारनि सिख्लाखौ बे 28, 29 इयार्सनि सेंग्राया बोरै गोसोथोनो मोनखो बोरै गोसोथोनो हाखो आरो जोंनि बर' सिख्लाफ्रा मा गावखौनो एसे हाइ लेभेलाव डान्स मोसानो मोनबाय नेसनेलाव थांबाय होननानै बर' हारिखौ नायसननो रोङा नामा बर' हारिखौ मानो नायसन नोंसोरखौथ' जोंनि बर' हारियासो भट होदों आसिजों भट होनानै देरहाहोदों प्रमिला नङा प्रनिता बर'आ जानानै थांबाय दाबोथ' नोंसोर मासुम नार्जारिमोन मासुम नार्जारि नोंसोरथ' एसे उन्दै बैसोनि सिख्लाफोरना नोंसोरथ' दासो 17 इयारनि सिख्ला अब्ला नों 28 इयार्सनि बैसोनि सेंग्राखौ हारसाखौ बोरै गोसोथोनो हाखो बोरै गोसोथोनो हाखो बेखौथ' बाद हो जेनेबा सेंग्राया नोंखौ गोसोथोयो नोंथ' सेंग्राखौ गोसोलासिनो थानांगौ ना गाबोननो नोंसोरो डान्सआव मोसाहैगोन नों हाबा जायै सान्दियाव बर' होननानै सिनायगोन हाबा जाखांनानै नोंनि टाइटेला जाहैगोन कलिता दास बायदिसिना अब्ला बै डान्सआव मोसाहैनायाव सोर थागोन नोंनि मुङा थागोन मासुम कलिता दास अब्ला बर'आ गोमागोन अब्ला नोंखौ बबेनिफ्राय फैदों मोसानो आसामनिफ्राय मा हारि कलिता ओरै जाहैसिगोन नंगौ दा बिदि जाहैसिगोन अब्ला बर'आ गैला आरो जमुना बर'आबोथ' सासे इमान मोजां मानसि बियो कुम्फु गेलेनानै देरहाबोनाय बेबोथ' गुबुन हारिखौसो गोसोथोलायबाय जोबोद लासिंसिं बाथ्रालै जों लाजिनाय मोनबायलै बर' हारिया जेबोआनो गैला गाबोननो बेबो बबेबा नेसनेलाव हाइ लेभेलाव कुम्फु गेलेनो थांगोन बेखौबो सोंलायगोन नोंथाङा बबेनिफ्राय गेलेनो फैदों आसामनिफ्राय मा मुं जमुना कलिता जमुना दास जमुना हालय बिदि गोबां माबा टाइटेल फैगोन हारसानि अब्ला जोंनि बर'आ गोदो मामोन जमुना बर'मोन गेलेनायाव हाबा जायैनि सिगां जमुना बर' लिरोमोन ओमफ्राय दा हाबा जाखांनानै नोंखौ बै टाइटेलखौ सोलायनो थाखाय नोंखौ गेलेनायाव हारसाफोरा गावसिनि जाथिखौ जौगाहोनो थाखायसो बर' हारिनि जौगानाय सिख्लाफोरखौ हाबा खालामो आंनि आन्दाजाव बिदिसो नोंनि मुङा जमुना बर' नों दा गेलेनानै जौगागासिनो दं नों गेलेनानै दा जौगागासिनो दं नोंखौ हाबा खालामनानैबोथ' नों गेलेनो थांबावगोन ना नों गेलेगासिनो थागोन गेलेगोन अब्ला नों गेलेनो थांब्ला नोंखौ मा जासिगोन जमुना कलिता जमुना दास जमुना बिदिनो गगय बिदि लिरहोसिगोन अब्ला नोंहा हारसा अब्ला हारसायासो आसामनिफ्राय फैदों होननानैथ' जोंखौ ओरैनो जों आसामावसो दंखायो नालाय जों ओरैनो आसामनि जानानै आसामनिफ्रायसो गेलेखायो नालाय जोंनाथ' बिटिआर दं फिसा बिटिआराबो हनै गावजों गाव सेलाय बेलाय थाखानाय स्टेटखौनो होखावलाबाय थायो बहा बारायहोनो स्टेटखौलाय बुङोमोनलायनो बिटिआराव स्टेट बारायगोन नाथाय बहा दा बेखौ बादो आं बिनि बागै सावरायाखै दा जों जमुना मोनखौ होनदों आरोना मानो होनोबा बिसोर एसे गेलेनाय जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो एसे सिमां नुनांगौ बिसोरो मानो होनोबा हाबाखौ गुबुन हारिजों जायालासिनो गावनि बर'जों जानानै ओरै थोरै जेनेबा आं आसामनिफ्राय फैदों गेलेनो मा मुं जमुना बर' जमुना बसुमतारी बेफोरबायदि गोबां सेंग्रा दङ साख्रि मावनाय बर'फोराबो मास्टार साख्रि मावनाय बिदिनो पुलिस साख्रि मावनाय बिसोरखौ गोसोथो मा हारसा एसे जौगानाय सिख्लाफोरबाथाय हारसा दा बिदिबा नोंथांमोना गेलेहैदों नोंथांमोना मोसाहैदों नोंथांमोना भट नांगौ जोंथ' थुनानै होबाय थायो आंथ' बे बाराव सिख्लाफोरनोबा भट होनायाव गैला आं मानो होनोबा एसे जौगाबाय गुबुन हारिजोंसो हाबा जाहैबाय गुबुन हारिजों हाबा जाहैबाय आं सिख्लाफोरनो थैनोबो भट होला मानो होनोबा सिख्लाफोरनो नङा आं बे उन्दै हिनजावसाफोरनोबाबो होखाथारला भटखौ होखाथारला आं बे हाबा जाखांनानै सोरबा गेलेहैनाय बा सोरबा दान्सिङाव हाबनाय बे हाबा जाखांनायखौ आं होगोन मानो होनोबा बिसोर बर' हारिजों हाबा जाखानायबासो होगोन बेखौबो गुबुन हारिजों हाबा जानायबा होआ आं बर' हारिजों हाबा जाखानायबासो होगोन खिन्थु आङो उन्दैफोर गथ' हिनजावसाफोरनो माब्लाबा भट होला मानो होननानै बुङोबा बिसोरो देरनानै गुबुन हारिजोंसो हाबा जाहैयो आरो गुबुन हारिजों हाबा जानानै गावनि सिनायथिखौ
गावनि हारिखौ बावलाङो। मानो होनोबा आरो गुबुन हारियाथ' मा जोंखौ गादबनोसो सेस्था लाबाय थाखायो, जोंखौ गादबनो सेस्था लाबाय थाखायो। मानो होनोबा नङाबालाय मानोथो बेबायदि जमुना बर' बे प्रनिता बर' बे मा होनोमोन बेखौ मासुम नार्जारिमोनखौलाय मानो गुबुन हारिया गोसोथोनो चान्स मोनामोन, गोसोथोनो नाङामोन। बर' हारिखौ खोमानो थाखायसो गोसोथोबाय दा, बर' हारिखौ जौगानाय नुबाय थानासो। दा नुवाखै दाख्लै नबजित नार्जारिया बेसेबां गेलेगासिनो, जोंबो हरदों भट। आं बेफोरबायदि सेंग्रा गथ'फोरनोसो हरसिगोन, सिख्लाफोरनो आं थैनोबो भट होला। मानो होनोबा बिसोर गुबुन हारिजोंसो हाबा जाबाय थायो। आं बे भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन, बानायनांगौ जाहैबाय। मानो होनोबा साफ्रोमबो बर' हारिनि जौगानाय सिख्लाफ्रानो गुबुन हारिजोंसो जुलि जालाजोब्बाय नालाय, बेनिखायनो मानो होनोबा बर' हारिखौ खोमालांनायनि टारगेटसो लायो गुबुन हारिफ्रा, बेखौनो आं फोरमायनो होननानै मानो होनोबा गोबां बर' सिख्लाफ्रानो जेरै फार्स्टआवनो प्रनिता बर', बिनि उनाव जमुना, प्रनिताथ' गुबुनजों हाबा जाखाबाय आरो दा जमुनायाबा जासिगोन, आरो दा मास मोनबा भाइरेल जाबावबाय गुबुन हारिजों हाबा जासिगोन होननानै। माथो बुंनो आरो जोंलाय आरो गामि सिंनि ओरै भट थुग्रा जाम्बासो, भट बिबानो हरलाबायग्रा। सिख्लाफोरनियाव जुदि बर' हारिनि सेन्टिमेन्ट, बर' हारिनि साननाय दंमोनब्ला बे हाइ लेभेलनि सिख्लाफोरा माने जौगानायफोरा गुबुन हारिजों हाबा जायालासिनो गावनि हारिजोंनो हाबा जानानै गेमखौ, डान्सारखौ मोसानानै जोंनि बर' हारिखौ माने बे बुहुमाव प्रसार खालामगौमोन, मिथिसार होगौमोन। दा आरो बिसोर गुबुनजों हाबा जाहैबाय, दा बैयाव मोसाहैब्लाबो बैनि दासो फैबाय, कलितायासो फैबाय, बिसिनि टाइटेलासो फैबाय, सोर बर'ना मिथिबावनो। बर' हारिया प्रसार जानाया ससेयावनो गोमाबाय। आरो जुदि सोरबाफोर बर' हारिखौ प्रसार खालामनो सानदोंबा, माने मोसानानै माबानानै गावखौ प्रसार खालामनो सानदोंबा, एसे जौगाबायबा बे गुबुन हारिजों हाबा दाजा आरो आंनि साननाय मथेबा। मानो होनोबा बर' हारिखौ जौगाहोनायाव नोंसोर जों हौवाफोरल' नङा, सिख्लाफोरनिबो हिनजावफोरनिबो बिबान दं, सिख्लाफोरनिबो बिबान, सेंग्राफोरनिबो बिबान। बेयाव जोङो सेंग्रा सिख्ला, हौवा हिन्जाव माने गोरोबलायनानैसो खामानि मावनांगोन।